आसोल मा सिरि उन्दुना दंब्रा हा आंनि गार्लफ्रेन्डलै साला आंखौ थगायना सोरबा रं नाम्बारजों थांबायनोलै ए बेखौनो दुखु जाबाय थाबाय नालाय नोङो हा जाम्बा आंखौ नाय जाम्बा आंखौ आंनि गार्लफ्रेन्डनि हाबामोन मैया ओरैबायदि सरप्राइज होनानै फैबायना आङो लाइफ टाइम गोसोआव थासिगोन बियो मा सरप्राइज होनलाय Mama beri biao. Mata Saleh Sahab selai. Hait, Saleh Sahab. Hamko, bidi na bisgumi ko. Zamba. Sal bisgumi belai. Ayya, zamba ya. Bisgumi kan bawa boy. Kat. Nembo beren ha? Nembo. Hu dulu manchko, mana betako. Oi beta, tangdina tangan ha bini brai. Ha? Hait zamba. Nembo ko mana ba? Ang holi tang nyau gia. Ini ha, siri tangnya ba tangnya, nong apa boleh ke tiap beri berjalan. Nembo ko menlava beri tangnya bra, Saleh Sahab. दिल वाले है दुल्हनिया तो लेकर ही जाएंगे ओ यासल मंचा से पूरी बस sama bra ओ यासल ro biku nung kunden beta tanggena tangan nung ha nembo ko to ang nilanan tangkagen Saleh Sahab सोना बा प्यार किसी और से शादी किसी और से मोजां मोननाया आंजों जुलिया सोरजोंबा हिन्जाव गोदाननि दख'ना गाननायजों माथो बिराद समायसोदोंलै आंनि फावदुर सना